फ्रेंड्स, यूक्रेन राशिया वारनिफ्राय नोंथांमोना माबा मोनसे सोलोंनांगौ दं होननानै सानो नामा? मैयानि थासारियाव नोंथांमोना मा सानो? जेलेन्स्की बिथाङा जाबादि नर्मेल लाइनाव फैदों, जाबादि रासियाजों सावरायनो थाखाय राजि जानो हमदों, बेनिफ्राय नोंथांमोना मा बुजिनो हायो? नोंथांमोना थारैनो USA नेट'नि बे थगायनायनिफ्राय मा बुजिना मोनो? थारैनो USA आरो नेट' हादरफोरा यूक्रेनखौ मानो बेबायदि थगायखो? बेनि जाहोना मा? आरो बेनिफ्राय जों बर' मानसिफोरा, बर' सुबुंफोरा मा सोलोंनांगौ दं? जेलेन्स्की बिथाङा थारैनो दैदेननायनि रोंगौथिया जोबोर खम होननानै बुंनांगौ। बिथाङा जारिमिननिफ्राय जेबो सोलोंनो हायाखै बेखौनो बुंनांगौ। यूक्रेननि जारिमिना मा बुंदों? जेब्ला सभियेट इउनियना बायस्रालांदोंमोन 15टा हादराव, बै समाव यूक्रेना निउक्लियार हाथियार मोनदोंमोन, माखासे रिएक्टर मोनदों। नाथाय बुडापेस्ट मेमोरेन्डाम हिसाबै बै निउक्लियार हाथियारफोरखौ गासैखौबो यूक्रेना फोजोबस्रांदोंमोन, नष्ट खालामदोंमोन, डेस्ट्रय खालामदोंमोन। आरो बे हिसाबै बिथांमोननियाव दिनै निउक्लियार हाथियार गैया। जाय नेट' कान्ट्रिसफोरा, जाय हादरफोरा बुडापेस्ट जि मेमोरेन्डाम, बे मेमोरेन्डामनि हेफाजाबै यूक्रेननि गासैबो निउक्लियार हाथियारखौ फोजोबस्रांबाय। आरो बिनि बदलै यूक्रेनखौ जुदि सोरबा एटाक खालामोबा, गाग्लोबोबा रैखा खालामगोन बेबायदि खोथा होदोंमोन। नाथाय बै जि मेमोरेन्डामनि जि आर्टिकल, बे ल', बे आयेन, बे नेम जि खोथा होनाय, बेखौनो सेफायबाय दा नेट' कान्ट्रिसफोरा। आरो बैबायदि हादरखौनो दिनै दावहानि 14-15 दिनहालागै यूक्रेना फोथायबाय थादों। जेलेन्स्की बिथाङा फोथायबाय थादों, दावहानि 14-15 दिनहालागैबो फोथायबाय थादों। थारैनो दावहानि बे 14-15 दिनाव जेलेन्स्की बिथाङा मोनसे बुजिनायाव फैबाय जे नेट'आ थारैनो गिख', नेट' कान्ट्रिसफोरा थारैनो खुगाजोंल' बाथ्रा बुङो, थाखा फैसाजोंल'सो मदद होनो नाजायो, थाखा हरगोन, रां हरगोन, बेजों हाथियार बाय आरो रासियाजों दावहा नां। नाथाय थोंजोङै नेट' कान्ट्रिसफोरा, USA माब्लाबाबो रासियाजों दावहा नांनाय नङा। थारैनो बेनिफ्राय जेलेन्स्की बिथाङा हमनानै मोनबाय गाव जि जोबोर गिदिर गोरोन्थि खालामबाय। नेट' कान्ट्रिसफोरखौ नांनायनि बारा फोथायना लानानै दिनै बेबायदि हालत जादों। जुदि बिथाङा बे बाथ्राखौ बुजिनायमोनबा, जुदि अभिज्ञता थानायमोनबा, जुदि जारिमिननिफ्राय सोलोंनो हानायमोनबा, बिथाङा बेबायदि हालोदाव हगार हरनाय नङामोन। आरो 20 लाखनिबो बांसिन सुबुङा बेबायदि यूक्रेन नागारनानै गुबुन गुबुन हादराव थांनो गोनां जानाय नङामोन। बेबायदि दाय गैयै सुबुंफोरा दावहाथिलियाव थैनो गोनां जानाय नङामोन। नाथाय गोबावैबाबो जेलेन्स्की बिथाङा बे बाथ्राखौ बुजिबाय, नेट'फोरनि इन्टेनसना मा, इउर'पियान इउनियननि इन्टेनसना मा, USAनि इन्टेनसना मा। USAनि इन्टेनसना मा नोंथांमोना थारैनो मिथिगौ। गावनि सुपार पावार बेखौ दिन्थिनो थाखाय, गावनि सुपार पावार जि मर्यादा, स्टेटास, बेखौ रैखाथि खालामना लाखिनो थाखायसो बे दावहाखौ जाहोदों, बेखौनो जों बुंनांगोन। आरो चाइनायाबो बे बिथिङाव जोबोर इम्पर्टेन्ट बाथ्रा बुंदों मैया। नेट' कान्ट्रिसफोरानो बे दावहानि गुबै दायनिगिरि, यूक्रेनखौ बेबायदि सायाव दिखांना होनानै दावहाखौ जाहोदों। आरो दिनै बेबायदि अबस्था जादों। जानो हागौ जेलेन्स्की बिथाङा बेनि थाखायनो सावरायनोबो राजि जाबाय रासियाजों। मोनब्रै जि सर्त होदोंमोन रासिया, मोनसेया जाहैबाय मा, लुहान्स आरो डनेट्सखौ उदां हादर हिसाबै गनायनांगौ, क्राइमियाखौ रासियानि बाहागो हिसाबै गनायनांगौ, आरो यूक्रेननि जा कनस्टिटिउसन, बे कनस्टिटिउसनखौ एमेन्डमेन्ट खालामनांगौ। आरो फिउचाराव जेन रासियानि सुथुर जि आफादफोर जेरै इउर'पियान इउनियन, नर्थ आटलान्टिक ट्रिटि एलायन्स माने नेट', आरो बेबायदिनो जिमान आफाद दं, इउनियन दं, एलायन्स दं, बेफोराव जेन जइन जाया बा हाबा, बेबायदि रासियानि जि डिमान्ड बेमोन मोनसे। माने जायफोर बेबायदि एलायन्सफोरा रासियानि सुथुर, बेयाव जेन हाबा। बेवहाय नुनो मोन्दों जेलेन्स्की बिथाङा नेट'आव हाबा होननानै बुंखाबाय। डेट मिन्स मोनफा मोननै सर्तखौ बिथाङा मानिलांबाय। आरोबाव मोनसे डिमान्डआ जाहैबाय मा, यूक्रेननि जि सरकार आरो आर्मि सारेन्डार खालामनांगौ। बा ओरैबायदि बुंदोंमोन जि यूक्रेननि आर्मि, बे यूक्रेननि आर्मिफोरा पलिटिकेल पावारखौ, खुंथाय गोहोखौ गावनि आखायाव लानांगौ, अब्लानिया रासिया सावरायनो राजि। आरो जुदि बे मोनब्रै सर्तखौ यूक्रेना जुदि मानियोबा दावहाखौ फोजोबनो थाखाय रासियाया राजि। मैया रासिया मोनसे बाथ्रा बुंदों, यूक्रेनखौ सेनो थाखाय रासिया दावहा नाङाखै, गावनि रैखाथिनि थाखायसो दावहा नांदों। यूक्रेना अरायबो सभारेन काउन्ट्रि हिसाबै थागोन, उनावबो दाबो सभारेन काउन्ट्रि हिसाबै थागोन। मात्र बे मोनब्रै सर्तखौ मानिनांगौ यूक्रेना। बेसेबां सैथो बे बाथ्राखौ बुंनो हाया। मा थिग जानो हागौ USSRनि भिजनजोंबो बे दावहाखौ खालामदों, बेखौ बुंनो हाया। आरो बे मोनसे रोखोमनि USSRनि भिजनानो जाहैगोन, नङा होमबा? सभारेन काउन्ट्रि हिसाबै थायोबाबो रासियानि बादिसो सोलिनांगौ जाहैगोन यूक्रेना। अब्लाथ' बेयो 100% सभारेन जाहैनाय नङा, नङा होमबा? स' यूक्रेना सोरदों जइन जायो, थायो थाया, यूक्रेननि गावनि मामला। नाथाय जुदि बे डिसिसनखौ लानो हायाबा 100% सभारेन कान्ट्रिनि मर्यादाया थानाय नङा यूक्रेना। नोंथांमोना थारैनो बुजिबाय यूक्रेननि हालोदा मा जादों। आरो रासियानि सायाव जाबादि सेंसन नोंथांमोना नुनो मोन्दों, बे सेंसनखौ नुनानै नोंथांमोना थारैनो गोमोहाबनो हागौ।
एसेबां माखासे सेंसन आरो नोंथांमोना नुदों माखासे कम्पानिफोराबो नामखौनो नोंथांमोननो बुंनानै फोजोबनो हानाय नङा कका कला पेप्सि बेबायदिनो मेकडोनाल्ड गोदान गोदान कम्पानिफोराबो रासियानि सायाव माखासे माने बेन खालामदों मार्केटखौ बन्द खालामदों बायनाय फाननाय बन्द खालामदों आरो मैया मोनसे बाथ्रा नोंथांमोना नुनो मोनदों रासियानि अइलखौ इउएसए आ बायनाय नङा गेसखौबो बायनाय नङा गेस मिन्स नेचारेल गेस बै नेचारेल गेसखौबो बायनाय नङा सेंसननि सायावनो सेंसन सेंसननि सायावनो सेंसन बुहुमा जियानो जाया मानो बुहुमा थैलाङो भिखारि जालाङो इकनमिक कन्डिशना गाज्रि जालाङो बेजों जेबो टेनसन गैया इउएसए गावनि सुपार पावारखौ देखायनो थाखाय माने सेंसननि उपराव सेंसन लगायबाय थादों सेंसननि सायाव सेंसन लगायबाय थादों रासियानि सायाव जाय रासियानि सायाव बेबायदि नंथारै सेंसन लगायनाया जानो रासियानिल' खहा जागोन इउएसए निबोथ' खहा जागोन गासै बुहुमनिबो खहा जागोन आरो दिनै जों नुनो मोनदों थावनि दामा बारायलांबाय थादों पेट्रलियामनि दामा बारायनायजों लोगोसे पेट्रल डिजेल केरासिन बेबायदि माखासे मुवा बेसादनि दामा बारायलांबाय थादों नोंथांमोना मोनसे बाथ्रा बुंनि जोंनि गाननाय जोमनायनिफ्राय लानानै माखासे जोंनि सानफ्रोमबो जिउआव नांनाय बेसादफोरखौ पेट्रलियामनिफ्रायनो बानायनाय जायो थावनि बादैबो स' जि जोमनिफ्राय लानानै खुन्दुंनिफ्राय लानानै माखासे बेबायदि क्रिम जायखिजाया मुलिनिफ्राय लानानै बिस मुलि हासार जिमान जि मुवा दं गासैखौबो बुंनो थाङोबा पेट्रलियामनिफ्रायनो बानायनाय जायो बेबायदि बिथिङाव बै माखासे मुवानि अभाब जागोन बुहुमाव लासैनो दामा बारायगोन माखासे मुवा बेसादनि दामा बारायगोन आरो बेनि दायनिगिरिया इउएसए जागोन नाथाय इउएसए बेबायदि खालामनो थांनाया बुहुमनिदि खहा लाबोदों नाथाय बुहुमनि माखासे हादरफोरखौ नुनो मोनदों इउएसए नि सायाव जेबो 1%बो बाथ्रा बुंनो हायाखै मोनसे वार्डबो बुंनो हायाखै बेयो बुहुमनि थाखाय खैफोद गोनां बेबायदि रावबो बुंनो हायाखै दा नोंथांमोना साननो हागौ इउएसए आ मानो गुबुनखौ बेबायदि सेंसन लगायनो हायो नाथाय इउएसए खौ मानो रावबो सेंसन लगायनो हाया आइएमएफ खौनो बुं इन्टारनेशनेल बेंकखौनो बुं बा बेबायदिनो WHO खौनो बुं जेसेबां बेबायदि इन्टारनेशनेल गेदेर गेदेर आफाद दं बै गासैखौबो जेनेरेलि सामलायो सोर इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिकानि फान्डिंआवसो बेफोर आफादफोरा जोनोम जादों बेनिखायनो बै आफादफोरा नंगौ इन्टारनेशनेल बुहुमनां आफाद नाथाय इउएसए नि हेंथायै थांनो हाया माब्लाबाबो आरो बेफोर गासैबो इउएसए जों सामलायजानाय गादब जानाय स' बुंनो थाङोबा इउएसए जों गादब जानायखायनो दिनै नोंथांमोना नुनो मोनदों माने बैफोर माखासे सेंसनखौ रासियानि सायाव लागायबाय थानो हादों अब्ला बैबायदि पावारा जिहेतु इउएसए नि आखायाव दंजोबो इउएसए नि आखायाव थाजोबनायखायनो गुबुन हादोरफोरा इउएसए खौ सेंसन खालामनो स्कप मोना स' नोंथांमोना थारैनो बुजिबाय जेसेबां जि इन्टारनेशनेल सेंसन लगायदों गासैबो इउएसए नि थ्रयै सोलिदों नोंथांमोना नुदों इन्टारनेशनेल कर्ट अफ जास्टिस इन्टारनेशनेल क्रिमिनेल कर्ट बेफोरबो नंगौ इन्टारनेशनेल नाथाय गासैबो इउएसए नि दैदेननाय मथेसो सोलियो स' बुंनो थाङोब्ला बुहुमाव जेसेबां इन्टारनेशनेल बेबायदि आफाद दं गासैबो बांसिनानो इउर'पियान कान्ट्रिज आरो इउएसए नि दैदेननायावसो सोलियो दिनै बुंनो थाङोबा रासिया गावनि रैखाथिनि थाखाय गावनि सेफटिनि थाखाय एबा ओरैबो जानो हागौ इउएसएसआर नि भिजन लानानै इउक्रेनखौ एटाक खालामदों नाथाय बाथ्राया ओरैबायदि दिनै रासियाया इउक्रेनखौ एटाक खालामनाया थारैनो गावनि सेफटिनि थाखाय होनना बुंनांगोन नेट' कान्ट्रिसाव हाबनाय लोगो लोगो नेट'आव हाबनाय लोगो लोगो इउक्रेना रासियानि मोनसे थ्रेट जानानै फैगोन निउक्लियार बम्ब दोननो हागौ बेवहाय बा बेबायदि माखासे केमिकेल बाय'लजिकेल वेपन दोननो हागौ बेवहाय बेनिखायनो गावनि सेफटिनि थाखाय इउक्रेनखौ एटाक खालामनाया बुंनो थाङोबा एसेबां गोरोन्थिबो नङा रासियानि फालनिफ्राय नायोबा नाथाय हिउमेनिटिखौ नायोबा बे गोरोन्थि आरो बेबायदि एटाक खालामनायखौ बुंदों मा जिन'साइड होननानै बुंदों इउएसए नेट' कान्ट्रिसफोरा इउएनअ बुंदों इउनाइटेड नेशन्स अर्गेनाइजेसना बुंदों नाथाय नोंथांमोना मिथिगोन ना इउएसए दिनैसिम बेबायदि माखासे दाय फोनांनानै 15टानिबो बांसिन हादरखौ बरबाद खालामबोबाय बिनि बादैबो गोबां बिथिङाव गुबुन गुबुन हादरफोरखौबो रांखान्थि बिथिङै लोरबां खालामबोदों आरो बै हादरफोरखौ एटाक खालामनायनि जि खारन बे खारनखौ मा बुङो नोंथांमोना मिथिबा थारैनो गोमोहाबगोन मोनबा जि पइन्ट बे मोनबा पइन्टखौ लानानै गुबुन गुबुन हादरखौ एटाक खालामबोदों मोनसेया जाहैबाय मा फोरजाखान्थिखौ फुवारनो थाखाय डेम'क्रेसिखौ एक्सपानसन खालामनो थाखाय बे मोनसेया जाबाय मोनसे भिजन इउएसए नि आरो मोनसे खारनखौ जों बुंबावनो हागौ बाय'लजिकेल आरो केमिकेल वेपन बबेबा हादराव दं होननानै बियो बुहुमनि थाखाय खैफोद गोनां होननानै बेखौ एटाक खालामो बेबायदिबो माने जों नुनो मोनो आरो मोनसेया जाहैबाय मा निउक्लियार वेपन्स बानायबाय थादों होननानैबो खायसे हादरखौ दाय फोनांनानै एटाक खालामबोदों इउएसए आरो बेबायदिनो टेररिज्मखौ होबथानो थाखायबो खायसे हादराव एटाक खालामबोदों आरो मोनसे पइन्टआ जाहैबाय मा आरोबाव बबेबा हादरनि सरकारा जुदि हिउमेन राइट्स भायलेसन खालामदोंबा मानसिफोरनि सायाव अत्याचार जायखौ जों तानाशाही होनना बुङो बै तानाशाही
सरकारफोरनि हेंथायैबो माखासे एटाक खालामबोदों दिनैसिम जेसेबां हादरखौ एटाक खालामबोदों जेरै म्यानमाराव एटाक खालामबोदों नाथाय म्यानमारनि जेंनाखौ माब्लाबो सुस्रांनो हायाखै भियेटनाम वारखौ नोंथांमोना मिथिगौ जेराव 65,000 इउएसए नि आर्मिया दाइट जादोंमोन होननानै मिथिनो मोनो नङा होमबा नैथि मुलुग दावहायाव जापाननि हिर'शिमा नागासाकियाव निउक्लियार बम्ब होनानै माखासे जेन'साइड खालामदों नाथाय बेनि सायाव जेबो बिसार गैया दिनैसिम नोंथांमोना मिथिगौ इराकखौ मानो एटाक खालामदोंमोन इराकआ केमिकेल वेपन बाय'लजिकेल वेपन्स बेबायदि बानायबाय थादों होननानै इराकखौ एटाक खालामदोंमोन आरो साद्दाम हुसेनखौ हमनानै फासि होदोंमोन नाथाय दिनैसिम इराकआव जि केमिकेल वेपन्स बाय'लजिकेल वेपन्स मोनदों बेनि जेबो फोरमान मोनाखै दिनैसिम प्रुभ खालामनो हायासै इउएसएआ बैहाय केमिकेल वेपन्स आरो बाय'लजिकेल वेपन्स दं नोंथांमोना मिथिगौ आफगानिस्तानखौ मानो एटाक खालामदोंमोन असामा बिन लादेन आल कायदाया जेब्ला वर्ल्ड ट्रेड सेन्टारखौ एटाक खालामदोंमोन बै ट्रेड सेन्टारखौ एटाक खालामनायनि नामाव गासै आफगानिस्तानाव एटाक खालामदोंमोन आरो 10 बोसोरनिबो बांसिन आफगानिस्तानाव इउएसए नि आर्मिया थादों आरो बेबायदिनो आइएसआइएस नि नामाव सिरियाखौ एटाक खालामदों आरो बै एटाकफोराव माखासे दाय गैयै सुबुंफोरा जिउ जोबदों नाथाय बैफोरनि थाखाय दिनैसिम इन्टारनेशनेल क्रिमिनेल कर्टआव जेन'साइडनि नामाव इउएसए नि सायाव जेबो बिसार जाफेराखै रावबो बिथांमोननि सायाव जेबो बुंनो हायाखै थांनाय बोसोराव जेब्ला तालिबाननि आखायाव काबुला थांदोंमोन आफगानिस्ताना थांदोंमोन बै समाव इउएसए नि आर्मिफोरा ड्रन एटाकजों नखरसेनिनो 7 सुबुंखौ जिउ फोजोबदोंमोन आरो बुंदोंमोन बेसोर गासैबो टेररिस्ट नाथाय उनाव मिथिबाय जे बे सुबुंफोरा सिभिलियानसोमोन जेबो दाय गैयै सुबुंमोन आरो नखरसेनिनोमोन नाथाय बेनि सायाव जानो दिनैसिम इन्टारनेशनेल क्रिमिनेल कर्टआव जेन'साइडनि माबाफोर बिसार जादों थारैनो जायाखै अब्ला बेबायदि डाबल स्टेन्डार्ड सोलियो बुहुमाव नोंथांमोना नाय बिदिब्ला टेररिज्मखौ होबथानो हादोंना इउएसएआ फिन तालिबाननि सरकार फैफिनबाय बेवहाय फिन आइएसआइएसआ एसे जौगाबोनो हमदों नोंथांमोना नाय पाकिस्तानाव उग्रबादिनि समस्या जोबदों जानो नोंथांमोना बुं आफ्रिकानि माखासे कान्ट्रिसफोराव बेबायदि बिग्रायारिफोरनि जेंनाया जोबदों जानो थारैनो जोबाखै स' टेररिज्मखौ फोजोबनायनि नामाव दावहा खालामो नाथाय टेररिज्मआ माब्लाबाबो जोबाखै बुहुमनिफ्राय स' बे जाबाय इउएसए नि मोनसे बाहाना गावदि सुपार पावार बेखौ श' खालामनो थाखाय गावनि माने जि गोहोम बेखौ बुहुमाव लाखिबाय थानो थाखाय बेबायदि सोरबा हादराव जुदि एसे स्ट्रं जानो नागिरदोंबा बेखौ गादबनाय बेनि बादै जेबो नङा आरो मोनसे गोदान बाथ्राखौ नोंथांमोना मिथिनो मोन्दों जाय केमिकेल वेपन्स बाय'लजिकेल वेपन्सनि थाखाय इउएसएआ गुबुन गुबुन हादरखौ एटाक खालामबोदों दाय फोनांबोदों सेंसन लागायबोदों नाथाय इउक्रेनावबो बेबायदि माखासे लेब दं आरो बै लेब माखासेया गासैबो इउएसए नि फान्डिंआवनो जाजोबनाय माब्लाबा जानो इउएसएखौ बै बाय'लजिकेल लेबफोरखौ बानायनायनि थाखाय इउक्रेनाव बानायनो थाखाय सोरबा कमप्लेन होफोरदों नाथाय बे एखे लेबखौनो जुदि इन्डिया बायदि हादरा पाकिस्तान बायदि हादरा रासिया बायदि हादरा जुदि गुबुन हादराव जुदि बानायोमोनबा थारैनो बेसेबां सेंसन लगायगौमोन नोंथांमोना साननानै नाय बिदिब्ला थारैनो बे मा बुजायो थारैनो बे बुजायोदि इउएसएआ सेल्फिश बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना थारैनो मा बुजिना मोनखो थारैनो इउएसए नि जि सुपार पावार जि स्टेटास बे लासै लासै खमिलांनायखौ नुनो मोन्दों मानो होनोब्ला नेट' आरो इउएसएआ दिनै इउक्रेनखौ मदद खालामनो हायाखै इउक्रेना बेनि थाखाय थारैनो नेट' आरो इउएसएखौ जोबोर रागा जोंदों थारैनो जेलेन्स्की बिथाङा बुजिबाय इउएसएआ थगायसुला नेट'आबो थगायसुला सुपार पावार जि स्टेटास बे लासैनो खमिलांबाय होननानै बुंनांगोन थारैनो फिउचाराव नेट' बा बेबायदि माखासे एलायन्सफोरखौ फोथायजाया बेखौ नोंथांमोना दिनै मिथिनानै ला नेट'आदि फोथायजाथाव नङा नेट' कान्ट्रिसफोरादि फोथायजाथाव नङा थगायसुला बेखौ नोंथांमोना थारैनो हमनो हादों जानांगौ आरो मोनसे बाथ्राया बेबो सैथो जे जाय हादरा गावनो सक्षम नङा गावनो गोहोगोरा नङा गावनियावनो नांगौसेबां गोहोआ गैया हाथियारा गैया बै हादरा माब्लाबाबो गुबुनजों दावहा नांनो हाया आरो बै खैफोदनि समाव नोंखौ रावबो हेफाजाब होनो फैया खैफोदनि समाव दुखुनि समाव नोंखौ रावबो रैखा खालामनो फैया बे बाथ्राखौ जों बुजिनांगोन बेनिखायनो आं बर' सुबुंफोरखौ मोनसे बाथ्रा बुंगोन दिनै जों जाबायदि नांलाय खमलाय बेबायदि बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामनानै हारिनि खौसेथिखौ फोजोबस्रांबाय थादों माखासे गोदान गोदान आफाद जोनोम होनानै हारिखौ नस्थ' खालामबाय थादों बर' माहारिखौ उइक खालामबाय थादों बेनिखायनो मोनसे बाथ्राखौ जारिमिननिफ्राय सोलोंनाया मोजां जारिमिना अरायबो रेपिड जायो बे बाथ्राखौ गोसोआव लाखि जारिमिना अरायबो रेपिड जायो जोंनि जारिमिना मा फोरमायो जोंनि जारिमिना अरायबो बिग्रायनाय फोरमायो थैलायनाय फोरमायो बर'नि जारिमिनाव थैलायनाय बुथारलायनाय बेनो नङा होमबा स' बर'नि जि गुसुं जारिमिन बेखौनो फोरमायो
बर' हारिखौ अरायबो अत्याचार खालामबोदों। जेब्ला बर'फोरा खौसे नङा बै समाव बर' हारिखौ गोबां सेरखाय बेरखाय खालामनानै गादबबोदों। बेनोथ' जोंनि जारिमिन। जुदि जों खौसेथि नङाबा, जों जुदि गोहोगोरा जायाबा, जों जुदि गासैबो बिथिङाव गोहोगोरा जानो थाखाय नाजायाबा, थारैनो इयुनाव जोंखौ सोरबा गादबनो हागौ। स' जायनियाव गोहो दं बिखौ थारैनो USA गियो। बे बाथ्राखौ नोंथांमोना मिथिनानै ला। बेबायदिनो हे बर' सुबुंफोर, जों जुदि गोहोगोरा जायोबा जोंखौ रावबो गादबनो हानाय नङा। जों जुदि गासैबो बिथिङाव सोलोंथाइखौनो बुं, रांखान्थियावनो बुं, कालसारावनो बुं, जारिमिनाव बुं बा पलिटिकेल पावारावनो बुं, जेरावबो जों जुदि गोहोगोरा जायोबा जोंखौ रावबो एटाक खालामनो हानाय नङा। बे बाथ्राखौ जों बुजि। दिनै नांलाय खमलाय खालामनानै जेबो मुलाम्फा जाया, दुरबलसो जागोन हारिया।